माथो इभिकसन खालामनायाथ' बिराद कमन जाबायना आसामाव। सान अफ the सयल ट्राइबेलफ्राबो जोबनो गैयै हिमन्त बिश्व शर्मानि समावहाय इभिकसन खालामजाबाय। दिनै माने ट्राइबेलफोरनि फेभाराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिकसनखौ खालामा। मानोना 2019आवबो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन जे बड'लेण्ड एरियायाव जेसेबांनाखि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रस जाबाय, बै जायगाफोरखौ इभिक्ट खालामनांगौ। दा बै अर्डारखौ दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामाखै। दा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन, बे आयना 1886निफ्रायनो दं। चेप्टार 10खौ 1947आव सोदों, जाय जेरावहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि खोथाया दङ। नाथाय 1947निफ्राय आसाम सरकारनो ट्राइबेलफोरनि हाखौ सिनायथिनानै प्रटेकसन होनो खालामनायाव 1986सिम सम लादों। मानो 40 बसर सम लाखो आसाम सरकारनो? आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि हायाव थादों। बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि हा हुफ्राव दोननायनि उनावसो प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक्सखौहाय आसामाव कमप्लिट खालामदों। बयखौबो खुलुमग्रोबाय, मेरि क्रिसमासनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि हरबाय। लोगोसे गोदान बोसोरनिबो आङो एडभान्स गाहाम हामलायथि हरनाय जाबाय। रायजोफोर, कार्बि आंलंआव जायनाखि सोमावसारनाय जागासिनो दं, बियो खुब दुखुनांथाव। आरो आङो बिथांमोननि जायनाखि जेंना, बे जेंनायाव 100% सापर्ट दं आरो जों होनांगौ। बिथांमोनाबो सिक्स सिडिउल, जोंनाबो सिक्स सिडिउल। बिथांमोनाबो ट्राइबेल, जोंबो ट्राइबेल। दा खोथाया जाहैबाय, सिक्स सिडिउला मोनसे प्रटेक्टेड होजानांगौ जायगामोन। दा बै सिक्स सिडिउल जायगायाव प्रटेकसन मोनै, माने आयेन बायदि प्रटेकसन मोनै माखासे मानसिफ्रा बिथांमोननि पिजिआर आरो भिजिआराव इलिगेलि एनक्रस खालामनानै दङ। दा कार्बि बिथांमोननि डिमान्डआ बेल' जे बै पिजिआर आरो भिजिआरखौ हाफोराव जायनाखि इलिगेलि एनक्रस खालामफैबाय, बिथांमोनखौ इभिकसन खालामनांगौ। आरो इभिकसन खालामनायाव माथो गिदिर खोथा? आसामावथ' इभिकसनानो खालामबाय थायो। बेवहाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेलफोरनि फेभारावबो इभिकसन खालामनानै होदो। माथो इभिकसन खालामनायाथ' बिराद कमन जाबायना आसामाव। सान अफ the सयल ट्राइबेलफ्राबो जोबनो गैयै हिमन्त बिश्व शर्मानि समावहाय इभिकसन खालामजाबाय। दिनै माने ट्राइबेलफोरनि फेभाराव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिकसनखौ खालामा। दा मोनसे सर्सनि बायदियै जोंनि बड'लेण्डनि प्रटेकसन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआ दिनैनि दिनाव 4 लाखनि बारा इलिगेलि एनक्रस खालामजाबाय। दा बे साननो गोनां आरो साननो गोनांसिना बेबो जे जोंनाबो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाबो सिक्स सिडिउल, बे सिक्स सिडिउलनि सिगांबो जोंनाव दा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन 1886आवनो बे आयेना दङ। हो, दा बै आयेनाव चेप्टार 10खौहाय 1947आव सोफादों, जाय चेप्टार 10नियाव लिरनाय दं जे प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक्स, जायखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सबो होनो। जोंनि जायगायावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स, बेवहाय जोबनो गैयै 4 लाखनि बारा एरियाखौनो इलिगेलि एनक्रस खालामजाबाय। जोंनावबो जे पिजिआर भिजिआर दङ, अनेक सरकारि हा दं, फरेस्टनि हा दङ, दै जिं जिंनि हा दं, लामा सामा साइथिं खाथि खालानि हा दं। बे हाफ्रावबोथ' इलिगेलि एनक्रस जाबाय। दा मोनसे सर्सनि बायदियै जोंनि बड'लेण्डनि प्रटेकसन मोननांगौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआ दिनैनि दिनाव 4 लाखनि बारा इलिगेलि एनक्रस खालामजाबाय। माने जायफोर प्रटेक्टेड नङै हारिफोर, बै हारिनि मानसिफ्रा जोंनि हाखौ आयेन बेरेखायै इलिगेलि एनक्रस खालामबाय। गतिके कार्बि आंलंनि जोंनि कार्बि बिदा फंबायफ्रा, बिब' बिनानावफ्रा जायनाखि सोमावसारगासिनो दं, जोंथ' बेखौ सापर्ट होखायो। बिथांमोनखौबो जों सापर्ट हर, खिन्थु जोंनि जायगायावबो जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स, बेवहाय जोबनो गैयै 4 लाखनि बारा एरियाखौनो इलिगेलि एनक्रस खालामजाबाय। जोंनावबो जे पिजिआर भिजिआर दङ, अनेक सरकारि हा दं, फरेस्टनि हा दङ। दै जिं जिंनि हा दं, लामा सामा साइथिं खाथि खालानि हा दं, बे हाफ्रावबोथ' इलिगेलि एनक्रस जाबाय। गतिके जोङो जोंनि जायगानि बारैबो जायनाखि इलिगेलि एनक्रस खालामग्राफोर, जोङो डिमान्ड खालामनांगौ। आरो आं सरखारखौ खावलायगोन जे जोंनि बड'लेण्डआव 4 लाखनि बारा बिगा जे बारा ट्राइबेल बेल्टस एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रस जाबाय होनदों, बेखौ थाबैनो इभिकसन खालामनांगौ। मानोना 2019आवबो गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन जे बड'लेण्ड एरियायाव जेसेबांनाखि जोंनि ट्राइबेल बेल्टस एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रस जाबाय, बै जायगाफोरखौ इभिक्ट खालामनांगौ। दा बै अर्डारखौ दिनैसिम इमप्लिमेन्ट खालामाखै। दा बै अर्डारखौ लाबोनायनि थाखाय आङो मानगोनां मार्कुस बसुमतारी सार, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि आफादगिरि, बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरो। मानोना प्रद्युत बरा बिथाङा जोंनि आसामाव बयनिख्रुइबो इलिगेल मानि ट्राइबेल बेल्टस एन्ड ब्लक्सआव इलिगेल एनक्रस जाग्राफोरखौ इभिकसन खालामनांगौ होननानै पिआइएल होदों। खिन्थु बिथाङा जोंनि बड'लेण्डखौहाय, बड'लेण्डनि मोनबा डिस्ट्रिक्टखौहाय सोफायाखैमोन। दा बै समाव मार्कुस बसुमतारी सारासो आरो खेबसेबाव पिआइएल होनानै 2019आव इभिकसन खालामनांगौनि अर्डारखौ मानगोनां गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय मोनहोनो हादों। बिनि थाखाय आं साबायखर बावहरो। नाथाय दिनै समाथ' गोग्गोम थांगासिनो दं। जोंनि जायनाखि प्रटेकसन मोननांगौ हा हुमोन, दा बै हा हुआव हा हुफ्राबो सानफा एफा, सानफा एफा, सानफा एफा जोंना गोमालांगासिनो दं। फरेस्ट एरियाखौथ' बादखौनो होदो, जोंनि बर'फ्रानो साननाय हनायखौनो दासिमबो जोङो बुजिनो रोङा। सानफ्रामबो हाग्राखौ दानस्रांगासिनो दं, अरनबारिया जोंना जोबनो थांगासिनो दं। बे अरनबारिखौ होबथानो थाखाय नोङो नेसनेल पार्क बानायबाय, अब्लाबो जोंहा अरनबारिखौनो होबथानो हाया। सरकारा फैयो, सोलायबाय थायो, खिन्थु बदनामसो होनाय जायो। जोङो बर' हारिनि मानसिफ्रा गाव गावनि साननाय हनायखौ सोलायग्रोनांगोन ना, नङाबा गुबुनखौ नों बोरै बादा होनो? दा बर'फ्रा फरेस्टखौ दानस्रांनाय लोगो लोगो गुबुन हारिफ्राबो दानस्रांनो चान्स मोनबाय। दा नों गुबुन हारिखौ बोरै बादा होनो? गतिके फरेस्ट एरियाखौ दानस्रांनायखौ जों बन्द' खालामनांसिगौ। आरो जोङो जोंनि जायनाखि प्रटेकसन मोननांगौ ट्राइबेल बेल्टस एन्ड ब्लक्स, बेखौहाय होखारनो थाखाय बा क्लियार बानायनो थाखाय जोङो सरखारनाव दाबि खालामनांगौ। आरो प्रटेक्टेड बेल्टस एन्ड ब्लक्सल' नङा, जोंनि फरेस्ट एरिया, जोंनि लामा सामा, जोंनि बे रेलवे ट्रेकनि खाथि खाला मानसिफोर थानाय, जोंनि दैमा दैसा, निजोरा निजोरनि खाथि खाला प्रटेकसन मोनै मानसिफ्रा इलिगेलि थाफैनाय, जों बिथांमोनखौहाय इभिकसन खालामनो नांगौनि थाखाय जोङो दिनै डिमान्ड खालामनांगौ। नङाब्ला कार्बिफोरनिफ्राय जोंनि बर'फोरनि थासारिया गाज्रिसिन। कार्बिफ्राथ' अलमस्ट 50% दं, 50% एसे गाहायलाव। खिन्थु जोङो जोंनि बड'लेण्डआवनो दिनैनि दिनाव गाज्रि रोखोमै माइनरिटि जानानै दं। गतिके जों दानो जुदि इभिकसन खालामहोनो हायाबा, फैबाय थानाय समाव जोंनि थासारिया गिख्रंथावसिन जागोन, जायखौ जोङो साननानै माने गनायथावखौनो नुवा। जोङो बयबो जोंनि इयुन जोलैनि बारै साननांसिगोन। राजनितिखौ बयबो बाद होनांगौ। राजनितिखौ खालाम, खिन्थु जोंनि गथ' गथायनि बा जोंनि इयुन जोलैनि मोजां फिउचारनि थाखाय जों बयबो खौसे खामानि मावनांगोन। बयबो फैबाय थानाय समाव जोङो सरखारखौ नारसिननांगोन, जाहाथे थाबैनो जोंनि बड'लेण्डनि प्रटेक्टेड ट्राइबेल बेल्टस एन्ड ब्लक्सआव इलिगेलि एनक्रस जानायफोरखौबो होखारो। इलिगेलि फरेस्ट एरियायाव प्रटेक्टेड कमिउनिटिनि नङै मानसिफोर रायजो जानायखौबो होखारनांगौ। दैमा दैसा, निजोरा निजिरिनि खाथि खालायाव इलिगेलि थाफैनाय सुबुंफोरखौबो जोङो इभिकसन खालामनायनि थाखाय भइस होनांगौ। आरो जोङो सरखारखौ नारसिनथारनांगोन, मानोना आसामाव दिनैनि दिनाव इभिकसन खालामनाया खुनु गिदिर बाथ्रा नंला। सिबायफोर बांगालफोरखौथ' सानफ्रोमबो होखारो, जोंनि बर'फोरखौबो अनेक होखारबाय। जोंनि बड'लेण्डआवबो होखारबाय, जोंनि आसामावबो दाब दाब जायगायावबो बर'फ्राबो होखारजाबाय। गतिके एबारहाय जुदि इभिकसन जानांगौबा, ट्राइबेलफोरनि फेभारावबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इभिकसनखौ खालामनानै देखायनांगोन। दा बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो दोनथ'बाय। जै ट्राइबेल माहारिनि।